खौसेथिनि फारसे इउपिपिएल आरो बिपिएफ खौसे जानायनि सायाव हाग्रामा महिलारि सारनि गोख्रों बिबुंथि। थारैनो बिथाङा खौसेथिखौ बबे लाइनजों लुबैमारदों? कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोना जोबजासिम नायनानै। आङो नोंथांमोननि कमेन्ट्सखौ लानानै नलेज लायो। दा अब्ला नायग्रोदो हाग्रामा महिलारि फर्मार चिफ अफ बिटिसि बिथां सारा मा बुंखो। सावरायनाया बिपिएफ आरो इउपिपिएल सावरायनाया जागासिनो दं। खेबनै खेबथाम जाबाय। सावरायनाया मोजाङानो जानांगौ, जायोबा मोजां। आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों। किन्तु बे सावरायफुबाय थानाय समावनो बे इउपिपिएलनि माखासे नेता कर्मिफ्रा ओरैबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दं। थारमाने बे माने जोंनि दलखौ सेस खालामनो नाजादों, नस्थ' खालामनो नाजादों। बिसोर बुंदों जे इउपिपिएल आरो बिपिएफ मिलायखासिगोन आरो हाग्रामाया दिसपुराव थांनानै मन्थ्रि जाहैसिगोन आरो प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जाफिनसिगोन होननानै माने बांसावगासिनो दं बिसोरो। किन्तु बे खोथाया नङा। थारमाने बिसोरो जोंखौ सावरायनायनि नामाव सावरायबाय थाफानानै जोंनि बिपिएफ हान्जानि मानसिफोरखौ बोलांनाय। प्रमदानो बिटिसिनि चिफ जाखासिगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफ्रा माने जोंनि बिपिएफ हान्जानि मानसिफोरखौ फैसा होयै लांबाय थादों होननाय खोनादों। बे एकदम मिसा खोथा। आङो बिटिसियावनो थागोन। बिटिसियावनो जोङो खामानि मावनांगौ दङ। दिसपुराव जों जेबो खामानि गैया। बोरै खौसे जायो जाया, सिट शेयारिं बोरै खालामा बे सावरायबाय थादों। दा जेबो बुंनो हाया। जोंना खोथाया मा, दा बिपिएफ हान्जाया सरकार दानाया 100%। जोंनिफ्राय आरोबाव सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन। थांनाया मोजां, मानसिया एसे गेसें जानांगौ, होमबा मोजां खामानि मावनो। बांद्राय होंगो दोंगोबा माबा जाया। थांनायफोरखौ मोजांसिन मोनदों आं। जायफोर थांदों बिसोर थांथोंसै। आरो सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों। खिन्थु जोङो बिपिएफआ 2025आव 100% सरकार दागोन बास। जोङो थांनोसो होगासिनो दं। सोरबा एसे उल्था फाल्था सानग्रा मानसिफोर बिराद मोजां। क्लियार खोथा। आं रावखौबो दिनैहाय दुसिनो थाङा। किन्तु दिनैहाय जिनिसा आङो एज ए ससियेल वार्कार हिसाबै दंमोन आरो दिनैहाय जिनिसा बिपिएफनि आगयनि जिखिनि सरकार मावनाय आरो दिनैनि जे सरकार मावनाय बेखौ आङो मोननैखौबो फारागथिखौ नायनानै दिनै जिनिसा गावनि जाथिखौ दैदेनलांनायजों लोगोसे आन जनगोष्ठीखौ बोरैहाय जिनिसा मोजां लामाजों दैदेनलांनो हायो, उन्नयन खालामनो हायो, बे नोजोरखौ बोनानै आङो दिनैहाय बिपिएफ दलाव आङो दिनैहाय जइन जादों। उननि समाव गोबांथार दिनैहाय जिनिसा जोंहा खामानि मावनांगौ दं। हानि खामानि दङ, नङा होमबा? बेजों लोगोसे जोङो इयुथफोरा दिनै गोबां दिनैहाय थांना थानायनि लामा होनायनि खोथा दंमोन। किन्तु साबेसे दिनैहाय इयुथफोरा दिनै कन्ट्रेक्टर दिनैहाय जन्म जादों? खयजन दिनैहाय जिनिसा बिजनेस खालामनो मोन्दों? जोंथ' बेखौ नुवाखै। न'खर साख्रि होनायनि बाथ्रामोन, बेफोरो दिनै हाखाया बे जाखाया। किन्तु अब्लाबो किसुमान जोंनि बावनि इयुथफोरा जेखिनि मोननांगौमोन, जिखिनि खामानि दामानि बिभिन्न खेथ्रआव जेखिनि थांनानै थानायनि राहा होनो नागिरदोंमोन, बे दिनै फैलार जादों। बेनिखायनो जिहेतु बै समनि सरकारा बिजेपिनि गोख्रों दैदेनगिरि उइलियाम बिथां आदा बिपिएफआव फैबाय। दिनैनि थारिखआव गभर्नमेन्ट दं, पावार दं, नेसनेल पार्टि जेखौ गोसो बेखौनो मावनो हायो। बे हिसाबै गभर्नमेन्टखौनो नागारनानै, पावारखौनो नागारनानै बिपिएफआव हाबफैदों। लोब मावथिफोर बिजेपिनिफ्राय आरो दैदेनगिरि। साननानै नायदो, जायफोर बिथांमोना दिनैनि थारिखआव बिजेपिआव थांदों, थांनायखौ थांनो हो। लेट देम गो। जोंहा नै बांसिनानो फैलायबाय। 3000 4000 थांदों मा साब्रै, मालाबा 15 जन, मालाबा 25 जन। आरो मोनसे खोथाबाव, दिनैनि भिडिअ'आव लासै थांगोन। बे इउपिपिएलनि जेनोखि निथि, खौसेथिखौ लानानै जिखिनि निथि खालामगासिनो दं, खौसेथिनि नामखौ लानानै जेनोखि भट आदाय खालामगासिनो दं रायजो राजाफोरनिफ्राय, गावसिनि फारसे बोगासिनो दङ, बेखौ चिफ सारा मोजाङै बुंखाबाय। बेखौ आं भिडिअ'आव बुंनो नंखादोंमोन।
खौसे जानायनि खोथा रायलाय दिनै रायजोफोरखौ एट्राकसन खालामगासिनो दं, बोगासिनो दं। जोबोद सालाक। राजनितिकआव क्लेभार जानायाबो जोबोद मोजां, सालाक जानांगौ। नियम निथि गासिबो गावबागाव पार्टिनि फारसे जौगाहोनायखौ मावनांगौ। नाथाय दावहारुआबो बिर'धि दलाबो खम जानो नाङा। बेवहाय मोजां जायो राजनितिकआ गेलेनो। नाथाय दिनै बिथांमोना खौसेथिनि नामाव जिबादि रायजो राजाफोरखौ थगायनानै भट आदाय खालामनो नागिरदों, बेयो गोरोन्थि जायो। आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ राजनितिकजों फोनांजाबनानै दिनै खामानियाव बाहायनायाबो बिथां इउपिपिएल दोलोनि मोनसे बिराद गिदिर मिस्टेक। ছাত্র সংগঠন জাতির এটা ডাঙৰ সংগঠন। এপছুৰ পলিটিকেল পাৰ্টিৰ লগত সম্পৰ্ক ৰিলেশ্যনশ্বিপত ৰাখি পেলাই কাম কৰাৰ কাৰণে এনকাৰেজ কৰাটো ইউপিপিএল দলত বহুত ডাঙৰ মিষ্টেক বুলি আমি ক'ব লাগিব। गोबाङानो हमनो हायो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि बायद'थायाव थिननायाव खारनांदोंबो जानो हागौ। नङामोनब्ला दिनै जाब मोनफ्रोमबो खामानिखौ लानाय जों नुनो थांनाय नङामोन। आलादा फ्रि टाइमफ्राव जों लानायखौ नुवाखै, बाट फ्रि टाइमाव बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे मैखोम प्रग्रामखौ लानो हायोमोन। नाथाय दिनैनि थारिखआवसो गोबां प्रग्राम लागासिनो दङ। बिथांमोना रायजोनि खामानि मावनो ओंखारबोगासिनो दङ। गोदोबो मावखायोमोन, न' डाउट, बेयाव रावबो डाउट गैया। नाथाय दिनै बिराद जाब खाथि लानायखौ नुनो मोन्दों। आरो मावग्रोनो मोना, जानाय जायैया उननि बाथ्रा। मिडियायाव फौ दामनानै होनाया थाब फैयो बिथांमोननिफ्राय। जाफुंसारनायखौ देखायोब्ला साबसिन जायो। आसा खालामबाय बर' रायजो राजाफ्रा रेडिखा। मोननै रिजनेल पलिटिकेल पार्टिया खौसे जागोन। बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा मेन रल लागोन। बयबो मिलायलायनानै बिटिसिखौ रायजो खुंगोन आसा खालामबाय। बास, थेंकिउसै। नोंथांमोना मा सान्दों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायनो हागोन। अब्ला भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।